खुलुमबाय दिनै 2 एप्रिल 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। रायजोनि भेन्सार फरायसालिफोरनि थाखाय दुखुनि खौरां। भेन्सार फरायसालिफोराव PM पोषण बिथांखिनि गेजेरजों माइरं हरनायखौ बन्द खालामनाय जासिगोन। PM पोषणनि सिङाव थानाय भेन्सार स्कुलफोरखौ लिस्टनिफ्राय दाननो थाखाय आसाम सरकारा बिथोन होबाय। बेनिखायनो सानजौफुनि ओंखाम जानायनि थाखाय जि माइरं हरनाय जायोमोन बैफोर भेन्सार फरायसालिफोराव माइरंखौ हरनायखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होबाय सरकारा। बे एप्रिल दाननिफ्रायनो भेन्सार फरायसालिफोराव माइरं हरनायखौ बन्द खालामनो फोसावबाय मानोना भेन्सार फरायसालिफोरखौ रिकगनाइज्ड एबा गभर्नमेन्ट एडेड स्कुलनि केटेगरिनिफ्राय दाननो थाखाय आसाम सरकारा थांखि लाबाय। अल आसाम भेन्सार स्कुल वार्कार एस'सिएशननिफ्राय फोरमायथिदों दि रायजोनि भेन्सार फरायसालिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय सरकारा खैसार खालामदों। फरायसालिफोराव बेसेन नाङै जानाय आदार आरो बेसेन नाङै बिजाब मोनाब्लानो फरायसाफोरा फरायसालियाव थांनाय नङा आरो फरायसाफोरा फरायसालियाव थाङाबानो फरायसालिया ओरैनो बन्द जालांगोन। आसाम सरकारनि बे थांखिनि सायाव बेरेखा दोलोआबो फिनजाथाय होदों। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकिया बिथाङाबो फोरमायथिदों दि आसाम सरकारनि बे थांखिजों खमैबो 7,000 फरायसालिफोरा गोहोम गोग्लैगोन आरो गंसे फरायसालियाव खमैबो 10 फरायसाफोर थायोबाबो 70,000 फरायसाफोरानो सोरखारि अनसुंथाइ मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जागोन जाय दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों बिथाङा। गुवाहाटीआव आलाय-सिलाय थानाय सासे बर' गथ'नि भिडिअ'आ समाज बिजोङाव गोबां गोसारदों। बिमा-बिफा गैजायै मावरिया खुसाल बर'आ लामा सामायाव थानानै गावनि जिउखौ बारहोदों। सानसेयाव 200-300थासो बथल बुथुमनानै बेखौ फाननानैनो गावनि जिउखौ दैदेनो खुसाल बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला गुबैयै बिथाङा सातगावनि थागिबि। बिमा-बिफा गैजाला नाथाय नखराव बिबथै बिमादै आरो बिदा दं। उन्दै बैसोआव बिमा-बिफा गैजायालासे हारसिं लामा सामायाव थानांनाय खुसाल बर'नि अन्थाव बाथाव महरखौ नुनानै बयनिबो बिखायाव अनखांनाय फैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनिफ्राय जागायजेनबाय बावखुंग्रि फोरबोआ। 2 एप्रिल, 13 आरो 14 एप्रिल सानथामनि हाबाफारिजों बावखुंग्रि फोरबोआ खुंजागोन। क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय हरिनागुरिनि बावखुंग्रि हाजोआव खुंजानो गोनां बावखुंग्रि फोरबोआ सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन। बावखुंग्रि फोरबोखौ लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरि मेल खुंदों। बिथाङा फोरमायथिदों दि टुरिजम, गेलेमु बिफान आरो हारिमुवारि बिफाना लोगो नांनानै देग्लायनि बावखुंग्रि फोरबोखौ खुंगोन। जेराव गोबां हाबाफारिफोर थागोन जेरै दोरोङारि ओंख्रि संनाय बादायलायनाय थागोन, साइकेल सालायनाय बादायलायनाय थागोन, खारनाय बादायलायनाय थागोन आरो गोबां हारिमुवारि हाबाफारिफोर थागोन। गुबैयै 14 एप्रिलाव हाजो गाखोनाय हाबाफारि थागोन। सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां बावखुंग्रि फोरबोखौ गाजा-गोमजा खुंनो थाखाय नाजागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। जेराव गासैबो रायजो राजाफोरा रंजानो हागोन आरो ओनसोलनि माखासे सुबुंफोरा गला होनानै रां आरजिनो हागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बावखुंग्रि हाजोखौ गेदेर दावबायनायनि थावनि बानायनायनि सिमां दं आरो बेनि साखाथियावनो बड'लेण्ड मिनि फिल्म स्टुडिअ' बानायनायनिबो प्रप'जेल दं होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै राजखान्थि खालामबोनाय माखासे दैदेनगिरिफोरनिसिम बिक्रम दैमारिनि गोख्रों सोंथि। बिथाङा सोंथि खालामदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ लानानै राजखान्थिनि माखासे दैदेनगिरिफोर आरो आफादफोरा मिथिङाव गोबां खोथा बुंथियो। नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव NDBफोरखौ जोबथेसालियावनो थाबाय थानायनि आरो निमाहा मोनि गोरोबथा खालामनानै लाबोनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिरनानै गालांदोंमोन नामा? थारैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेबायदि लिरनानै गालाङाखै, नाथाय बेबायदिसो जानायखौ नुनो मोनदों होननानै फोरमायथियो बिथाङा। गोहोखौ खम खालामनानै ला, 12 MLAखौ खम खालामनानै ला, 3-4 मन्थ्रिनि सोलायै सासेल' मन्थ्रि खालामनानै ला होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा होननानैबो सोंथि खालामो। बेनि अनगायैबो काउन्सिलाव बिटिसि एबा बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बिटिसिनि रांखौ एबा फान्डखौ भारतनि गासैबो सुबुंफ्रानो राननानै जा, डुवेलार्स एक्टनि बायदि हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरखौ होस्रांनो थाखाय आरो बिटिआरनि बर' अफिसार आरो स्टाफफोरखौ बिटिसिनि बायजोआव दैथायहर आरो गुबुननिफ्राय बिटिसिआव लाबो होननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनानै गालाङाखैमोन, नाथाय दिनै बेबायदिसो जागासिनो दं।
बिटिसिनि रांखौ भारतनि गोबां सुबुंफोरानो जागासिनो दं आरो बिटिसिनि मोन 19 सार्कल अफिसारनि मादाव सासेबो बर' अफिसार गैया आरो बिटिसिआव जेसेबां प्रजेक्ट डाइरेक्टर दं सासेबो बर' गैया। नाथाय हाग्रामा महिलारिनि समाव बर'फोर दंमोन होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे बिथाङा बुंथियो दि प्रमद बर'नि सोरखारनि सायाव गोबां खोथा बुंनो गोनां जायो। एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि बेलायावबो एनआइए कर्टनि जाज आरो उकिलफोरा नोंसिनि सोरखारखौ जोंजों सावरायफैनो थिन होनानै बुंथियो आरो लाइजाम हरोब्लानो एनआइएनि गासैबो केसखौ बोखारनानै होगोन होननानैबो बुंथियो। नाथाय सोरखारा दासिमबो मानो सावरायाखै, सिङाव माबा हाबनानै दं नामा? एनडिबिनि उदांनि थाखाय प्रमद बर'आ बिजेपि आरो एनआइएजों सावरायदोंना सावरायाखै आरो खेबबेसे एनआइएखौ लोगो हमखो आरो बिनि फिथाइया मा होननानैबो प्रमद बर'निसिम सोंथि खालामो बिक्रम दैमारिया। मख'नो गोनांदि जायनाखि बिक्रम दैमारिया जोबथेसालियाव गोबां एनडिबिफोरखौ लोगो मोनबोदों, बेनि सायावबो बिथाङा फोरमायथिदों दि फैनोसै समाव एनडिबिनि बिदा फंबायफोरा गाबै गाबै बिदाय हरदों। एकर्डनि उनावबो मानो बेबायदि जाखो? रायजो राजाफ्रा गोसोखाङो ना खाङा आरो अननाय दंना गैया बेफोरखौ मिथिनो हास्थायनायखौ जोबथेसालि सिंनिफ्राय फोरमायहरदों। गुबैयै प्रदीप ब्रह्म, जायखौ बावैसो सिगां जिउ जोबजासे साजा फोसावदों, बिथाङाबो नखरनि सुबुंफोरजों संसार जाफैनो हास्थायनायखौ फोरमायथिहरनायजों लोगोसे जायनाखि बैसोआबो खम, बेनिखायनो थांनानै थानो गोसो जानायखौ फोरमायथिहरदों होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। सोरखारनि हायाव चार्च बानायनाय गंथाम चार्चखौ एरखुदों। मणिपुरनि इम्फाल इस्ट जिल्लानि ट्राइबेल कलनियाव थानाय गंथाम चार्चखौ बुफाय बुसि खालामदों। बेफोर चार्चखौ लुनो थाखाय स्टेट अथ'रिटिनिफ्राय गनायथि मोननायनि फोरमान दिन्थिनो हायैनि थाखायनो बेफोर चार्चखौ बुफाय बुसि खालामनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइयाव दा अल ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन मणिपुरा गंदाइन चार्चखौ इभिक्सन खालामनो नागिरनायनि हेंथायै मणिपुर सोरखारनिसिम पेटिशन फाइल खालामदोंमोन। बेनि गेजेरावनो गंदाइननि मादाव गंथाम चार्चखौ दा इभिक्सन खालामबाय। बेनि अनगायैबो बिहारावबो मेघालयानि सानै चार्चनि दैदेनगिरिफोरखौ बुनायनिबो खौराङाव गोसारदों, जायखौ लानानै मेघालयानि गिबि मन्थ्रियाबो सोंखारिदों। फिन मोनसे खहा, क'क्राझारनि साइ सेन्टारनिफ्राय फुटबल आरो काबादिखौ बोखारबाय। नाथाय क'क्राझारनि साइ सेन्टारनिफ्राय फुटबल आरो काबादिखौ बोखारनायखौ गोरलैयै गनायनानै लानो हायाखै होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। प्रमद बर'आ फोरमायथिदों दि क'क्राझाराव फुटबल गेलेनायनि जारिमिन दं। सा सानजा भारतआव जेब्लानिफ्राय फुटबल गेलेजेनदोंमोन, बेनि सिगांनिफ्रायनो क'क्राझाराव ट्रेडिसनेलि फुटबल गेलेयोमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि साइ सेन्टारफोराव गाहाय गेलेनाय थानो नांगौ, बे लेखायै क'क्राझाराव फुटबला मुंदांखा हिसाबै साइ सेन्टाराव फुटबल गेलेनाया गुबैमोन, जायनि थाखाय क'क्राझाराव सन्टोष ट्रफी, ISPL खुंनायबो जादोंमोन आरो गामि गामि फुटबल आरो काबादिबो गेलेयोमोन। बेबायदि बेलायाव साइ अथ'रिटि अफ इन्डियाया फुटबल आरो काबादिखौ क'क्राझारनि साइ सेन्टारनिफ्राय बोखारनायनि हेंथा होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। आरो बेखौ हेंथा खालामनानै MP रोनगोरा नार्जारिया भारतनि गेलेमु बिफाननि मन्थ्रिनिसिम लाइजाम हरदों। बिथांनि अनगायैबो प्रमद बर'आबो साइ अथ'रिटि अफ इन्डियानिसिम लाइजाम हरदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। बांद्राय नंखाय खोथा बुंबाय थानो नाङा, पाप नांगोन। रायजो राजाफोरनि सिगाङाव एसेबां नंखाय खोथा बुंबाय थानो नाङा। बे रावा हाग्रामा महिलारिनि राव, नाथाय बिथाङा सोरखौ बेबायदि बुंखो? मख'नो गोनांदि BPF दोलोआ मैया हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव माजबाद आरो उदालगुरि रौता ब्लकआव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बेनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि UPPL दोलोआ उदालगुरियाव हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। उदालगुरिनिफ्राय तामुलपुर लामा, जाय लामाया जोबोद मोजां, नाथाय बेफोर लामाखौ सोर बानायनाय होननानै सोंथि खालामो हाग्रामा महिलारिया। बे लामायाव फैनानैनो आंखौ रायदों आरो जेबो खामानि मावाखै होननानै बुंथिदों होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। उदालगुरि टाउननि डिभाइडार आरो लामा बेफोरखौ सोर खालामदों? बिथाङा लाजियाखै नामा? बांद्राय नंखाय खोथा बुंबाय थानो नाङा, पाप नाङो होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जायो, नाथाय प्रमद बर'आ रायजो राजाखौ थगायदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो रां आरो नखर नखर साख्रि होगोन होननानै थगायदों। बड'लेण्ड मोनसिगोन होननानै रोजा रोजा बर' सुबुंफोरनि थैनि बन सहि लानानै दिल्लीयाव थांदोंमोन। बेनि अनगायैबो बे बोसोरथामाव प्रमद बर'आ रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायाखै, जेबो सोलायनाय लाबोनो हायाखै, लाथिख'। एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर आरो UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरा बिटिसिनि रांखौ जानायनिसो बादिनांगासिनो दङ। बिटिसिनिफ्राय बोरै रां बख'नानै जानो हायो बेनिसो सिन्था, जेबो खामानि मावनो हायाखै होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। UPPL दोला उदालगुरियाव हानजा सुरनाय हाबाफारि लानायनि सायाव BPFनि प्रेस मुसाहारि बिथाङाबो फोरमायथियो दि UPPLनि हानजा सुरनायाव 1 लाख सुबुं लाबोगोन होननानै बिथांमोनहा बुंथिदोंमोन, नाथाय 5,000निबो गोबां जायाखै होननानै फोरमायथियो बिथाङा।
लोगोसे बुंथिबावोदि मिथिङाव बाहागो लायाबा सोरखारि बिथांखिनिफ्राय गोजानाव दोननायनि सिगि सग' खालामनानैसो सुबुंफोरखौ थुबुर खालामदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि प्रमद बर'आ सोरखाराव फैनानै रायजो राजानि खामानि मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन। बिसायख'थिनि सिगां जि रादाय होदोंमोन बेफोरखौ मावनानै दिन्थिनो खाबु मोनदोंमोन। नाथाय बिथांमोनहा हाग्रामा महिलारिनि सोरखारखौ सोंखारिनानै गावसोरनि दायनिफ्राय एरायनानै थानो नागिरदों होननानै बुंथियो प्रेस मुसाहारिया। थाखो 6आव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावै फोरोंथाय होनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लानायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा हेंथा होनायनि उनाव आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बेनि सायाव सावरायनो थाखाय लाइजाम हरबाय। बिजोंखौ लानानै जेंना जानायनि सायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायलायगोन। सावरायनाया जुदि फिथाइ थायाबा फिन सुबुंखान्थिजों सोमावसारनाय हाबाफारि लानो थाखाय थाग थियारि होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। बर' राव आरो बर' हारिनि थाखाय 1% कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। रायखांनो गोनांदि बर' राव एबा बिमानि रावनि सोलायै इंराजि राव जाबसिननायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा गासै आसामावनो सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बेनि उनावनो बेनि सायाव सावरायनो थाखाय डक्टर रनज पेगु बिथाङा लाइजाम हरदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।